सिन्थायानो गैथारा। मोनजादों, मोनलोंदों, खिनो मोन्दों, उन्दुनो मोन्दों, फन रायलायनो मोन्दों, आरो मानो सिन्था खालामबावनांगौ आङो? सोरनि थाखाय सिन्था खालामबावनांगौ? जोमैनि थाखाय सिन्था गैला नोंहा? जोमैनि फिसाय जानानैबो जोमैखौ एसेबो खबर लाला नोङो? जोमैया मा हालोदाव दङ? आं लाजिनाय मोनबायलै बेखौ खबर लानो। आं लाजिनाय मोनमारबाय। बहाबा थैनो थांसोदोंमोननो। मानसिफ्रा ग्रोब ग्रोब लोगो मोननायखायसो, नङाब्लाथ' मा जासिगौमोन बियो। माबालै बाजै, आं बेनि फारसे सिन्थायानो गैला। बे न'आव गैयाब्लाबो, बे आंनि सेराव गैयाब्लाबो आं मानोबा खुसियै थानो हादोंथ'। आं हाला माने बे हिन्जावखौ कन्ट्रलाव लाखिनो। आं हाला, बेनिखायनो हगारना होबाय आङो। मा जायो जाथोंसै बियो। बिदि हगारसारबा जानाय नङाना नोंनि हिन्जाव। बे गाज्रियाव जादोंब्लाबो नोंथ' मोजां खालामथारनांगोन ना। अलंबार, दाबो सम दंबावो। रागानि समाव आंबो आइबो बेखौ गोबां अयथासार खालामफ्लांबाय। नाथाय बेसेरा मानसियाबा दा बहा दङ, मा खालामदों? न'आवनो बेसेबांबा गोबाव जाबाय हाबनो मोनाखै। बाहेरा खाथिंनानैनो बिनि संसारा थांगासिनो। अलंबार, जि जाबाय थां, नों जोमैखौ नागिरनानै लाना फैदो। इनकामनिबो आंखाल गैया बिहा, जायगानिबो आंखाल गैया। दङ बियो बहाबा आलो गोजोनैनो। आरो जेरावबो जायगा मोनाखैबालाय न'आव थांगोन आरो बे। ओहो, आं फोथाया। न'आव हाबनो मोननाय नङा बियो। खारन मैया बिमायाबो बिनि माखासे आखलखौ लाजिनानै थांदों। थां अलंबार, देरि दा खालामसै। गोख्रैनो थांनानै जोमैखौ बहा दङ नागिरनानै लाना फैफिनदो। आं आइजों रायलायसिगोन। आं आइखौ बुंसिगोन। आइया आं बुंबा मानिगोन, जोमैखौ न'आव सोगोन। बेबायदि गोदाव सोराव जाबाय थायोब्ला जोंनि न'खरा मानसिफोरजों मिनिजागोन अलंबार। आरो नोंसिनि संसाराबो बायलांगोन। गाज्रिखौ गाज्रि होननानै गारनानै दोनजाया अलंबार। बेखौ मोजां खालामथारनांगोन जोङो। थां अलंबार, लानानै फैफिन। बाजै, आं जोमैजों गोसोआनो गैला माथो। बेजों संसार जानोनो आं बाबाय। मानो बिदि बुंखो नोङो? आंनियाव सासे सिख्ला रं नम्बर नांदों बाजै। आं बे सिख्लाखौसो लायनोसै नामा? मा बुंनो सानो नोंलाय? सोर सिख्ला? बहानि? दानि जुगावबो रं नम्बर हिन्जाव लाबावो? बुरैरै फैजाबासो हाथाय गलायनाय। गोसोमानो जाथों, गुफुरानो जाथों, हायथुआनो जाथों, दान्दा बायदियानो जाथों, हाथाय गलायनाय बुरैब्लाबो, खानो मोनजोबलायनाय बुरैब्लाबो सोलिथारसिगोन। आखलाल' जोमै बायदि दा जाथोंसै। नोंनि गोसो। रं नम्बर लायो ना कारेक्ट नम्बर लायो? नोंनि जिउनि संसार नों मिथिगौ। नोंनि गोजोननाय सोरजों बेखौ नोंसो मिथिसिगौ। आंहा जेबो बुंनांगौ गैला। औ, जोमैनि फारसे आंहा सिन्थायानो गैमारलाथ'। आं बे साननैसो रं नाम्बार रायलायग्रा जानानै जोमैनि खोथाखौनो साननो बावगारग्रा जाबाय। जोमैया बिदिनो बेलेग सेंग्रा लोगो मोननानै खारथोंसैलै। आं रं नम्बरखौनो लाबोनोसै। आयै न'आव दंना गैया जाखो आयालाय? सोर फैदों? नों? मानो फैदों नों बे न'आव? आयै, आं न'आव फैयाब्ला बहा थांनांगौ? आं जेबो बुङा नोंखौ। नों आंनि फिसा नङा। उथि होनदों, उथि। आयै, आं नोंनि फिसा नङा। ओहो, नङा, नों आंनि फिसा नङा। नों आंनि फिसा नङा, लाजियो नोंखौ आंनि फिसा होनना बुंना लानो। उथि होनदों आं, उथि। गोख्रै ओंखारना बहा थाङो थां। आयै, आं नोंनि फिसा नङाब्लाबो नों आंनि बिमा। आयै, फिसाया मालाबाबो बिमाखौ नागारनो हाया। नोंनि बे गोदै खोथाफोरखौ आंनो बुजायनो नाङा। बेसांखिनि मेलेमा आंनि खर'आव दंखायो। नोंनि बिमा नंला आङो, नोंनि बिमा नंला। जाय न'आवनो हाबा जाहैदों बै बिखुनजोआसो नोंनि बिमा। लाजिनाय मोनबाय आं नोंखौ गावनि फिसा होननानै बुंनानै लानो। सि, मैया मा आखल दिन्थिदों नोङो? लाजिंसिं। बेहामजो मानसिया बेबायदि आखल खिन्थियो? आरो न'नि बुस्थुखौ मा खिजानो फानखोमानांगौ नोङो? मानि आंखालमोन नोंहा? गाननाय जोमनायनिनो आंखालमोन? ना जानाय लोंनायनिनो आंखालमोन? ना थाखा फैसानिनो अभाबमोन? सि। मैयानि दिना जुदि नोंखौ उदिना मिथिनायमोनब्ला थाङानोमोन आं नायनो नोंखौ। गामि गंसे नोंनिल' रेकर्ड। आयौ। ससेबो लामा थाबायनो हाया। आयौ, माबायदि मानसि नोंलाय? लाजिनो रोङै माबायदि मानसि? लामायाव जेसेबां जन लोगो मोनदों आंखौ गासैबो नोंनि खोथाल' बुङो। लाजिनाय मोनबाय आङो, मिथिगौ ना? नों बायदि आखल गैयै फिसानि थाखाय आंनि न'आवबो जायगा गैया। बिमा जाखो मा जाखो? उथि, थां, गाबागाव न'आव थां। आयै, आंखौ बै न'खराव सोला। आं बहा थांनांगौ? नोंनि आखला मोजांबासो नोंखौ सोगोन। जावैसोआलाय मा गाज्रिमोन? जावैसो एसेबां गियानि सेंग्रामोन।
बेखौबोथ' नोंनो बरबाद खालामदों, नोंनो गाज्रि खालामदों। आरो बियाय बियानियाबोथ' मालाय बायदि गाज्रि नङा, इसेबां अनसुला अनसुलि। नोंनि आखलानो गाज्रि, बेनिखायनो नों अनजायाखै। नङा आयै, बिसोर आंखौ अना, सोरांस्रिखौल' अनो। आं फोथाया, नों बुंबा आं फोथाया। नोंनि खोथाखौ फोथायलानो आं फसेबो मानिला। मा फाराग दङ? नोंबो बेहामजो, सोरांस्रियाबो बेहामजो। सोरांस्रिया अनजायोब्ला नों मानो अनजाया? नोंनि आखला मोजांबासो अनजागोन नोङो। नोंनि बेबायदि आखला थांनानै थायोब्ला गोमागोन गथ', नोंनि संसारा गोमागोन, नोंनि जिउनि सान्थिया गोमालांगोन, नोंनि फिसाया नोंखौ गारनानै गुबुन हिनजाव लागोन। आं नोंजों रायलायबाय थानो सम गैया, आंहा अमानो आदार रुदों। ओंखारलां, ओंखारलां, नों आंनि न'आव जिरायबाय थानो नांला, ओंखारलां। थांगोन ना थाङा जाखो? खानायाव हमना बुद्रुनांगौ ना माथो? थांनोसै दे, थांनोसै आयै, थांनोसै। ओंखाम उखैदोंमोन आं जोबोदनो। आं सानदोंमोन बिमानि आखाइनि ओंखाम संनाय मोनजागोन। आं थांनोसै आयै, थादो, नोंबो जुदि आंखौ फिसाजो होननानै गनायाब्ला। गाबनासो खिन्थिबावदों बियो, लाजिनो रोङैयाखोलाय। जल्दि ओंखारलांबा ओंखारलांदो, नङाबा नै दामबावनोसैसो आङो। नोंनि गाबबानो आंखौ अनखांगोन बायदि मोनदों नामा? जल्दि थांदो, आंनि मेगननि नोजोरनिफ्राय जल्दि थांदो, नङाबा नै दानो होबावगोनसो आं। आयै, आइसो होननानै गिदिंना नाहरफिनबावदों बियो। थांगोन ना थाङा गोख्रै आंनि न'निफ्राय? सिरि सिरि दलद न' सिङाव हाबहै, बिहाव बिखुनजोनाव निमाहा बिहै, मोजाङै संसार जाहै, नङाबा नोंखौ खाथिर बाथिर गैयाहाय, फिसाजोबाबो मा जानो। नुबायना, पेटेंआ दाबो फैया। बुंखादोंमोन आङो, थाबनो फै। माब्लाबाबो पेटेंआ आंनि खोथाखौ फंसेबो मानिया। बियो आंखौ मोजां मोनखाया, बेनिखायनो बियो आंनि बुंनाय बायदि माब्लाबाबो थाबनो मावा गासै खामानिखौनो। जारौ, गोबाव जाथारबाय नामा आंखौ नेनाया? जाबायथ' आरो गोबाव। जारौ, नों मिथिखायो दा आंहा बेसेबां खामानि थायो? निसासो नोंनि गासिबो खामानिया। मानो फोथाया नों आंखौ? आं फोथायनोनो हाया हाया जाबाय। नोंखौल' नङा, नोंसोरनि न'खरनि गासै मानसिफोरखौनो आङो माबा गुरलाय गुजाय मोनजोबो। मा गुरलाय गुजाय मोनदों नों जोंहानि न'खरखौ? मा बुंनो सानदों? पेटें, नों अलंबारनि हिनजाव जोमैखौ रेप खालामनो नागिरदोंमोन होनलाय? मा बुंनो होननानै बुङो? औ, जोमैयानो आंनि सिगाङाव बुंदों। नों बे बुंबानो फोथायगोन नामा? फोथायनायाथ' आं फोथायाखै। आयंमोननावबो सोंदोंमोन, आयंमोना बुंदों मोसौ खावनानैसो हमजादों, खाजादों होननानै। अब्ला आयंमोनानो बुंदोंब्ला मानो फोथायासै? अब्लाबो पेटें, आं गोबां गोनो गोथो जाबाय गोसोआव। आं नोंजों हाबा जानो हानाय नंला पेटें, आंखौ निमाहा होदो। आं बे खोथाखौ नोंनो बुंनोसो नोंखौ लिंहरनाय जादोंमोन। थादो पेटें, आं थांनोसै। दिनैनिफ्राय नों आंखौ लोगो हमनो दासानसै। आं गुबुन सेंग्राजों हाबा जानोसै पेटें। नों गुबुन सेंग्राजों हाबा जानोसै? अब्ला आं मा जानांगौ? बे नोंनि खोथासै पेटें, आंखौ गाज्रि दामोन। आं नोंजों गोजोननायखौ नुहुरासै, बेनिखायनो आं बे लामाखौ सायख'ना लानो गोनां जाबाय पेटें। आं फैबाय। जागोन जारौ, जागोन। नों आंखौ नेवसिनानै थांदोंना? सानसे नों गाबनांगोन। जानांगौ जारौ, नोंखौ मोननायनि आंहा खाफालावनो गैखायामोन, बेनिखायनो नों दिनै आंखौ दुखु होलांबाय। जागोन जारौ, जागोन। नों आंखौ नेवसिनो हाबाय, जागोन। दिनैनिफ्राय आंबो नोंनि खोथा साननायखौ बावगारनो नाजानोसै। पेटें, दिनैनिफ्राय नों हारसिं थानो सोलोंदो दे पेटें। मा खालामदों? नोंनि खोथाखौनो सानगासिनो, नोंखौ माब्ला लोगो मोनगोन होननानै। सना, नों आंजों माब्ला लोगो हमगोन? नों मानो खालि लोगो हमनायनिल' खोथा बुंबाय थायो? सानसे लोगो हमगोन ना? जेब्ला लोगो हमलायगोन, बै समाव आं नोंजों थांफाखागोन। नों आंखौ लांफाखागोन ना लांफाखाया? नों फैनो गोसोब्लाथ' आं नोंखौ लाबोफाखागोन। नोंहा हिनजाव गैमाराथ'? गैयालै, आंहा हिनजाव गैया, आं हाबा जायाखै। नों मानो फोथाया? रं नम्बर नालाय, आजिखालिनि हौवाफोरा बिदिनो थगायो नालाय, बेनिखायनो सोंखादों आरो। दे जागोन दे, नोंहा जुदि आंनि सायाव फोथायनायानो गैयाब्ला दोननोसै दे। दिनैनिफ्राय नोंबो दाहरसै, आंबो हरला। नङा, मानो रागा जोंदों? बुंदोंसो दा, दे फोथायबाय दे, नोंहा हिनजाव गैया होननानै। ओमफ्राय नोंसा न'खराव सोर सोर दङ सना? जोंहा न'खराव आइ आफा दङ, ओमफ्राय आं हारसिंल', रावबो गैला। बिदा, बिब', बिनानाव, सोरबा सासेथ' थागोन?
ओहो गैया आं हारसिंल'खा आंखौ जोबोद अनो ओहो नों हारसिंल' बिदिब्ला नोंनि आइ आफाया नोंनि थाखाय आंखौ फसायनाय नङादां नोंनि थाखाय जानांगौ मोजां सिख्ला बहाबा नायनानै दोनदों बिदि नङा आइ आफाया आंखौ दिनैसिम जेरावबो बादा होफेराखै आरो बियो होनायबो नङा आंनि गोसो बायदिसो आंनि नखराव सोलियो दे बिदिब्लालाय मोजाङानो जोंहा सनानि संसार जागोन ना सना औ आं नोंखौ रानि बायदि साजायनानै दोनगोन ओमफ्राय नोङो मा ओंख्रि संनो रोङो गासैखौबो रोंजोबखायो आङो हा सबाय दाउजों अनला ओमफ्राय थास' बिथराय मैथा ओंख्रि आं गासैखौबो रोंजोबो नों मा जानो बुंल' सना आं नोंनो संनानै जाहोगोन आरो संनाय खुरनायावल' नङा माइ गायनाय माइ हानाय खोथिया फुनाय माइरं जावनाय माइ सालिनाय आलासि सोंनाय न' साफा खालामनाय जि साफा सुनाय गासैखौबो रोंजोबखायो आङो आंनो बेबायदि हिन्जावखौनो नांगौ बैनि दाउखा नङा बे दाउखा ओइ दाउखा सना सोरबा फैदों आं दसेनि उनाव हरफिनगोन दे अ जारौ मा खबर आंहा खबरा गाज्रि दाउखा नोंहालाय आंहाथ' जोबोद मोजां खबरा दे नोंनिनो मोजां आंहा पेकिंजों ब्रेकआप जाबायना मानो मा जाहोनाव जेबोथ' जाहोन गैयामोन आंनो पेकिंखौ ब्रेकआप खालामबाय मानोबा आं बेजों गोजोननाय गैया मोनबाय ओमफ्राय नोंहालाय गोमथाया मा खबर बाद होदो गोमथानि खोथा आं गोमथाखौ बावगारबाय अब्ला सोरजोंथो फन रायलायगासिनो नोङो गोमथाजों नङाब्ला रं नम्बर नांदोंहाय आंनियाव सासे सेंग्रा मानसि आं बेजोंसो रायलायगासिनो साकरि मावोनोहाय आंखौ जोबोद अनखायो आंखौ जोबोद खबर लायो आरो मिथिगौना जारौ बे रं नम्बरजोंनो आङो हाबा जानोबो खोथा होखाबाय होमबा गोमथाया मा जानांगौ आं जेबो मिथिया गोमथानि खोथा जारौ गोमथाखौ मालाबाफोर लोगो मोनोब्ला नों बुंनानै होदो दे आंनि खोथाखौ आं बेलेग सेंग्राजों हाबा जासिगोन होननानै दे बिदिब्लालाय नों रायलायबाय थादो आं थांनोसै औ हेलौ सोरजों रायलायदों है आंनि लोगो सासे गावहाबो गोसो थोनायजों ब्रेकआप जाबायनो आरो बेखौनो खोन्थादों ओमफ्राय आंबो खोन्थाना लाबाय आंहा रं नम्बर गोदान लोगो मोनदों आं बेजोंनो हाबा जानोसै होननानै बुंबाय आङो बैलाय दाउखासोदां माथो मालाय गोसो थोनायजों फन रायलायदोंदां आंबो र' अलंबारनियाव खनसे फन हरनि बेथ' माथो आंखौ खबरानो गैथारला खालि बिजि इनि फना मानो खालि बिजिल' जासै नोंबो बिराद डायलग होनो हायो दे खालि बिजि सोरजों रायलायदों बियो मानो बिजि ना आंनि नम्बरखौ ब्लक खालामना दोनबाय नामा बियो र' दाउखानि मबाइलखौ बिनानै दसे फन हरनि आङो होमब्लानो मिथिगोन आंनि नम्बरखौ ब्लक खालामखादों बियो दाउखा ओइ दाउखा र' दे सना सोरबा माथो होफैलायबाय आंखौ ए माथो नोंसो मा खबर दाउखा गाज्रि मोनाब्ला नोंनि फनखौ दसे हरथ'नो हागोन आं अलंबारजों रायलायहरगौमोन ए आंबो गोसो थोनायजों रायलायगासिनो दा दसे थानानै रायलायबा जाया होमबा नङा दाउखा आं नोंनि फनजों रायलाया जास्ट हरनानैसो नायगोन आंनि नम्बरखौ बियो ब्लक खालामना दोनदोंदां बिजि मोनबाय दङ आं बेनिखायनो र' बिदिब्ला आंनि गोसो थोनायखौ आं बुंहरनि दे बाजै नङाब्ला नोंनो रायलायनानै बुंहर आं दसे मबाइलखौ लाथ'नो होननानै नङाब्ला आंखौ फोथायनाय नङा बियो नों बुंब्ला फोथायगोन दे जागोन दे फन बुनानै हो आं बुंहरगोन हेलौ सना नै गामिनि सासे बाजै जायो आरोना बेयो गावनि हौवानाव फन हरोनो ओमफ्राय आंनि मबाइलखौ बिथ'दों बा सोरबा बाजै होननानै नोङो बेलेग सेंग्राजोंसो रायलायनो नागिराखैथ' फोथायाबालाय नै बाजैजोंनो रायलाय दे हो हेलौ औ दे बाजै बुं हाबाब आंखौ बाजै होनखालायबाय आरो नोङो आंनि गोसो थोनाया नोंखौ बाजै होनदों नालाय बेनिखायनो आंबो नोंखौ बाजै होननानै बुंबाय दे थाब हाबाखौ जाहो दे ओमफ्राय नै आगै नोंनि गोसो थोनायनि मबाइलखौ आं दसे आंनि हौवानाव फन हरगौमोन दे जागोन दे हर जेबो नङा बेखौनो सोंलायनांगौ दानि सेंग्राफोरा फोथाया नालाय बेनिखायनो रायलायहोदों आरो आंनि बिबोनाङा दे बिदिब्लालाय र' दे आं हौवानाव फन हरनि नै माथो नोंनि मबाइलजों रिंदों आंनिखौ ब्लक खालामना दोनमारदों बियो जाबाय दे रायलायदो आच्छा ओमफ्राय दाउखा बे सेंग्राया बबेनि
मानो बाजै नोंनो नांगौ नामा? नङा माने आं माथोखौ हमनो हानाय बायदि मोनदों। अलंबारनि माथो बायदिसो मोनदों माथो आङो। थोद बाजै मा होननानै बुङो नोंलाय? नोंनि हौवाजों आंलाय मानोथो रायलायनांगौ? नङा माने माथोखौ आङो अलंबारनि बायदि एखे मोनबाय आंनि हौवानि बायदि। नङा मा नोंनि हौवा? नों थाखानानैलाय आंलाय नोंनि हौवाजों मानो लाइन मारिनांगौ जाखो? मा नाम बे सेंग्रानिया आरो बबेनि? बिनि नामालाय बिकिसो दा। ए बिकिसो। फनफोरावलाय आरो माथोखौ मालाबा सोरनिखौबो एखे खोनायो दा बिदिनो। नोंनि हौवा नङाहाय बाजै गाज्रि दामोन दे। आंनि गोसथोनाय नामा बिकि। जोंहा सानैजों हाबा जालायनो गोनां जाखाबाय। देलाय फट' दिन्थिलाय नोंनि हौवानि। नों फोथायथाराखै नामा दाबो? आं नोंनि हौवाजों मानो लाइन मारिनो देलाय बाजै बुंलाय नोङो। बिकिसो बियो। फिसाला सासेल' मालाय बिसोरहा रावबो गैया। बाजै मानो मेगन सादों नोंलाय आंखौ? आं नोंनि हौवाजों मानो रायलायनो? थांनानै नायहैथांना नोंनि हौवाया सोरजोंबा लाइन मारिदों नामा? दे रायलायबाय थादो आं थांनोसै। हेलौ सना मिथिबायना दानि नोंजों रायलायनाय हिनजावा आंखौ मा बुंदों? मा बुंदों सना? नोंजों रायलायदोंमोन ना नोंनि माथोखौनो गावनि हौवानि बायदि मोनबाय। ओमफ्राय आंखौ मेगन सादों आरो सन्देह खालामदों गावनि हौवाजोंसो लाइन मारिदों होननानै। सना मोनसे खोथा बुंलाय नों खाथिनिनो नामा? आंखौ थगायदोंसोदां नोङो बेलेग जायगानि होननानै। ओमफ्राय नामखौबो नोङो आंखौ थगायदोंदां। बबेबा खाथिनिनो नङाथ' नोङो। नोंहा जुदि आंनि सायाव एसेबांबो फोथायनाय गैयाब्ला दोनदो दे। फोथायनाय दङ सना फोथायनाय दङ। दे दिनैनिफ्राय बुंथारला आङो। दे बिदिब्लालाय आं थांनोसै दे। आं खारखुमानानैसो लामायाव रायलायफैदों नोंजों। आइमोना बाजैमोना आंखौ मिथिया। दे सना दोननोसै। दे दोनैनि सिगां खनसे खुदुम हरदो। दोननोसै